खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटीआव फिन बुथारलायनाय जाथाय सोमजिदों। बलिउडनि फेमिलि मेन थ्रि सावथुनाव फाव खालामनाय बलिउडनि फावखुंगुर रहित बासफोरखौ गावनि लोगोफ्रानो गाज्रि खास्रि बिस्रियै बुथारदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फावखुंगुर रहित बासफोर आरो बिनि लोगोफोरा जयै गुवाहाटीनि साखाथिनि कवर्angआव बेरायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय थांनाय रबिबारखालि हाग्रा ओनसोलनि गंसे फुख्रिनिफ्राय सोमोनांथावै रहित बासफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हायै एसडीआरएफनि हानजाया बे जाथायनि सायाव रहित बासफोरनि लोगोफोरानो बुथारनायनि सन्देह खालामदों मानोना गोथै सहखौ बोखांनाय समाव बिनि देहायाव खर', खुगा आरो बिखुं आरो बिखायाव गाज्रि जोखोम जानायनि सिन दङमोन। दायो रहित बासफोरजों थांफानाय साथाम लोगो रनजित बासफोर, अशोक बासफोर आरो धरम बासफोरा थांनाय रबिबारनिफ्रायनो खारखोमानानै दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला रहित बासफोरजों सप्तासे सिगां मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जादोंमोन। बेखौनो खिथेर होखारनो थाखाय बे खामानिखौ मावदों होननानै सन्देह खालामदों। रहित बासफोरा गुवाहाटीआव फैनाया 1 दानल' जादोंमोन, नाथाय बे समावनो लोगोफ्रानो गाज्रि फाव फान्दायनानै खास्रि बिस्रियै बुथारदों। बे जाथायखौ लानानै दायो दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'खौ लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों फिननाय होफिनदों बिसिएएनि नेहाथारि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि इलिसा बर'आ बिहुनि फांसन गाहैनाय समाव सानैसो सुबुंफ्रा गाज्रि रावजों दावराव खालामनायखौ लानानै बिसोरखौ धैर्य हमनो थाखाय खावलायदोंमोन। मानोना मानसि हारिया जुनार नङा, बेखायनो दावराव जानायखौ बन्द खालामनो थिनदोंमोन। नाथाय बेबादि खोथा बुंनायखौ लानानै सानैसो सुबुङा जुनारजों रुजुदों होननानै इलिसा बर'नि सायाव दाय जाबसिनदों। बेखायनो जों बयबो सांग्रां जा, समाजाव बेफोरबादि सुबुङा थाखायो। बेनिफ्राय जों सांग्रां जानानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो आं जोंनि गासै देंखोगिरि आरो महरगिरिफोरखौ खावलायदों जाहाथे जेरावखि थाङा मानो गावनि रोजाबनांगौखौ मोजाङै रोजाबनानै रायजो राजाफोरखौ माबादियै रंजाहोनो बा मोजां मोनहोनो हानाय बादि खामानि मावनानै फै आरो सानैसो सुबुङा बेफोरबादि गाज्रि आखु दिन्थिनायनि सायाव जेबो खोनासंनो नाङा आरो जुदि नांनायनिख्रुइ बांसिन गाज्रि आखु दिन्थियोब्ला जायफोर कमिटिया हांख्रायना लेंहरदों बै कमिटिया गोख्रों एक्सन लानानै साजा होनांगौ, बेखौ आं लुबैयो। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बिसिएनि जानानै खावलायबावदों दि जोंनि हारिया जेरैबादि गुबुन हारिनि मेथाइ रोजाबगिरिफोरखौ हांख्रायनानै मोजाङै सनमान खालामो, बेबादिनो जोंनि बर' हारिनि देंखोगिरिफोरखौबो जेरावखि लेंहरा मानो मोजाङै सनमान खालामनांगौ होननानै बुंथियो बिथाङा। रायजोनि गोबां दाब ओनसोलफ्राव दासान्दि बोथोरा गिख्रंथाव महर लादों, जायनि जाहोनाव अखा बारहुंखा फैनायनि जाहोनाव गोबां ओनसोलफ्रावनो खहा जादों आरो दैबाना जानायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो थिङाव सासे सुबुङा सारअन्थाइ गावनायाव जिउ खहा जादों, लोगोसे गोबाङा जोखोम जादों। सारअन्थाइ गावजानानै जिउ खहा जानाय सुबुंखौ जहिदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों आरो बेजों लोगोसेनो जोखोम जानाय 4 सुबुंखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। नाथाय 4नि मादाव सासेया जोबोद गोब्राब हालोदाव दङ होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटी सोहोरनि काहिलिपारायावबो अखाजों लोगोसे गोबारै बारनाय बारहुंखायाव फांसे 60 बोसोर जानाय गोजाम दंफाङा गुबुदों, जायनि जाहोनाव मोब्लिब खुन्थियाफोरा बायनानै मोब्लिब तारफोरा जनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो सोरखारनि मोनसे गेदेर फोसावनाय। जायफोर सुबुंफोरा एनआरसिनि मुं गैयाबालानो आधार कार्ड बानायदों बिथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखाय फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला साननैसोनि उनावनो जिल्ला बा गामिफोराव सिग्रोमनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय बोसोराव आसामाव जेसेबां बाहेरनिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरा एनआरसि मुं गैयाबालानो आसामनि आधार कार्ड बानायदों, नाथाय जों दायो बेखौ बन्द खालामबाय आरो सिगाङाव जायफोर सुबुंफोरा एनआरसि मुं गैयाबालानो आधार कार्ड बानायदों बिसोरनि सायाव दायो एक्सन लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथि बावदों दि जायफोर गेस सिलिन्डार फानग्रा सुबुंफोरा गेसनि दामखौ नांनायनिख्रुइ बारा लादोंब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन आरो थाबैनो बेनि सायावबो नायबिजिरनायखौ जागायजेनगोन होननानै बुंथिबावो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। भारत हादोराव थानानैबो पाकिस्तान हादोरखौ मदद खालामग्रा सुबुंफोरखौ रावखौबो निमाहा होनाय जानाय नङा। रायजोआव साफानिफ्राय साफा हादोरनि हेंथा खामानि मावग्रा सुबुंफोरखौ हमगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव सासे धुबुरियाव सासे सुबुंखौ धुबुरि पुलिसा खादों। हमजानाय सुबुंखौ फिराजुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। दैमायाव दुगैनो थांनायनिफ्रायनो न'सिम गिदिंनानै फैफिनाखै सानै उन्दै गथ'साया। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै उन्दै खुदियाया काछारनि गंगानगर आरो सिंगिरबन्द मुंनि जायगानिमोन। गोमानानै थानाय सानै गथ'साखौ बिनित बर्मन आरो सासेखौ इनुबां सिं होननानै सिनायथि होदों। दायो गोमानाय सानै गथ'साखौ नागिरनो थाखाय एसडीआरएफनि हानजाया दैमायाव नागिरनायखौ जागायजेनबाय, नाथाय दासिमबो गोमानाय उन्दै खुदियाफोरखौ नागिरनानै मोनाखै होननानै खौरां मोननाय जादों।
जायखिजाया पाकिस्तानी सुबुङा थिखानाय सम सिमा बादियै भारत नागारनायाव फेलें जायोब्ला बिसोरनि सायाव 3 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन आरो 3 लाख रां जरिमाना फोनांगोन। मख'नो गोनांदि 22 एप्रिलाव जम्मु काश्मीरनि पहलगामाव सा 26 भारतारि सुबुंफोरा बुथार जानायनि जाहोनाव भारत सोरखारा पाकिस्तानी नोगोरारिफोरनो लिभ इन्डिया नटिस फोसावदोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।